अमा एवबाय नै रायजोफोर अनलाजों जासै जोंहा दिनै बिराद टेस्टि मादैमोनहा थौसि देबाय नै ओरैजायहाय दै होनोसै अनलाखौ बेदरखौ गोदौ होग्रोनोसै ओमफ्राय अनला होसनसै उनाव ग्लाब ग्लाब गोदौनानै टेस्टि जाखासिगोन। ओइ लावगा बैसिनाव ना गोरान सोंहैफैलाय मैथाजों अमा जायैफोरनो एक्सट्रा नांगौलाय सनाफोर आंबो जानो लुबैदोंमोन मैथाजों ना लकेल ओंखायनो मैया ना सारबाय बायदोंमोन गैया ओरैनो सिंगि सिंगाल' मोनबाय मैथाजों जाजानाय नाखौ मोनासै लकेल नाजों मैथाजों बायनायखौलाय जागासिनो थेवबाबो लकेला गैया गोदौथोंसै ग्लाब ग्लाब अनला देबाय रायजोफोरनो जोंहा अमाजों जानोसै मादैमोनहा टेस्टि मिक्सारनिखौ जोंहा जानो बायो उवालाव देनायखौसो जायो नै मादैनि देनाया बेरफावजोब्बाय जासिगोनबो दां गोदौबाय नै जोंहा अनला उरनोसै एबार माबायदि सङो रायजोफोर जोंनि संनायखौ नायदो जोंनि संनाया जादोंना जायाखै कमेन्ट्सआव फोरमायहरदो जोंना गामिनि जानायसो नालाय जानला मोनलाथारसो मानसि बुरजानि जानाय अमायाबो हौवाफ्रा रावबो जाया बिदा फंबाय साब्रैबो आफाबो जाया बिजावजालिफ्राबो दा जागोन ना जाया मोनथिथ'ला सोरबा जानो लुबैदों सोरबा बादों होनदों देहानि थाखाय गथ'फोर आं लावग' आइल' जाखावनोसैलाय जोङो रावबो जायाबाबो नायलांदो सनाफोर जोंनि नै अनला ओंख्रि संनायखौ दा फिनिसाव खनसे देखायबावनोसै गोथाव जादोंना जायाखै नायबावदो ओरै मैथा सायबाय खावसे ना गोरान लायनो थांदोंमोन ना गोरान गैया दा बाजारावसो थांफिननांबाय फिसा जाबावगौमोन ए बेना नेरनायसो फारि फैलायबाय जाबावगौमोन अनला ओंख्रिया जाबायानो नै जोंना संख्रिबो जाखाबाय गंगार दुन्दिया आरि होखाजोब्बाय गासिबो मस्ला मस्लि होखाजोब्बाय दानि अनला ओंख्रिया बारा कालारफुल जाला रायजोफोर गोदोनि बायदि भिडिअआव एसे बुगबगब नुसिनदों आरो मोगथाङाव कालारफुलसिन जादों रं गोनांसिन गोदोनि बायदि बारा मिलौलाबो अनला ओंख्रिया खांनोसै ओंखाम जानोसै नै आंहा अनलाजों अमाजों संनाया दहाय मैथाजों नाजों दाउदै एवनाय ना बाथोन बानलु लाबाय संख्रि लाबाय स्टार्ट खालामसै दे आं जानायखौ बिसोरो नै बाहाय जाबाय आंहा ओरै साइडआव जानोसै बिमादैमोनहा जानोसै नै आंहा मैथाखौ थोरसियाव लानोसै अनलाजों अमाजों होफायनोसै अमासो जाग्रोबावनोसै नै आंहा खाथि गासा सावबाथाय अनला मोनजाला जोंहा अनला नारजि
हेलौ सनाफोर, नै जोंहा बिश्वकर्मानि बाजार खालामनो थांसै मोना मा मोनो लाबोनोसै। आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोरखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दे सनाफोर। सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबोबा अननानै जोबजासिम नायदोलाय दे सनाफोर। बिदिब्ला थांसै जोङो बाजाराव दे सनाफोर। दिनै बिश्वकर्मा फुजानि बयबो बाजार बानायसावदों। जोंहाबो लांफैदों मोना मानसिजों मानसि जिउ नै होंगो दोंगोजोब। प्रसाद बायनाय, माला बायनाय होंगो दोंगो। जेरैबो मानसिखि मानसि मेला बायदि। सेवारि लानोसै नै बासिबाय।